खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे सम बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा साइन्स फरायदोंमोन। बे समाव बिथाङा मेथ्स एबा अंकनि फरायसामोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मोनसे समनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा जाम्बाय अंक फरायनाय मेथ्स महे लैसे মই সাইন্স পড়া মানুষ 40 অঙ্ক কইছে তোমার কোনো কি জানে তোমার তো জিরো কি খান্দি আছে ভিতরে কবহে পারা নাই খান্দি আছে ভিতরে সরকার আর নাই बिथां बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा दाबि खालामना लादों जे बे समाव आं मेथ्स एबा अंक लानायमोन आरो आं साइन्सआव फरायनायमोन होननानै दाबि खालामदों बिथां बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव प्रमद बर'आ गादिखौ खोमा जानो गिनानै बे समाव रुखु गाबबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बिग जिर' मोनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा दाबि खालामना लादों जे गाव साइन्सआव फरायनाय एबा आं साइन्सआवसो फरायनाय आङो अंकनि एबा मेथ्सखौ आङो जोबोद मोजां मिथिगौ जे बे समाव प्रमद बर'आ फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिथाङा थानाय नंला जायखौ मिथिनानै बे समाव गाबबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों। बे समाव बिथाङा बिग जिर' मोनगोन होननानै गोख्रों दाबि खालामना लादों बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जाम्बाय अंक फरायनाय मेथ्स महे लैसे মই সাইন্স পড়া মানুষ 40 অঙ্ক কইছে তোমার কোনো কি জানে তোমার তো জিরো কি খান্দি আছে ভিতরে কবহে পারা নাই খান্দি আছে ভিতরে সরকার আর নাই এগুলা কোয়ার কিবা মূল্য আছে